गाइस नै नोंथांमोना जायोना जाया नैबे एम्फौ लाथाखौ शिबसागराव बिदिखौसो मोनो आरोना जोंनि बै मा होनोमोनलाय इन्दिजों जाग्राखौ मा होनोमोनलाय इन्दिखौ जाग्राखौ मा होनोमोनलाय नङालै बर'नि एम्फौ बेखौ मा होनोथाय बै जोंनियाव जे फानोना बेयो एम्फौखाया बेखौ मा एम्फौ होनोमोनथाय मिन्थिया आरो दै नै ओमफ्राय नैबेखौसो मोनो आरो इयाव मिस्टारा दानि लाबोदों बेसे लाना इयो 200 इयाव 200ता दं आरो मोनसेयाव थाइसे जाबायना 201 दं 201 ओं 100ता 200ता होनफ्लांदों 100ता एक दं इयाव होमबा मोनसेयाव थाइनै लाबायना बा नै गाइस बेखौ मोनसेयाव थाइनै होनानै जानांगौ 200 थाखानो आरोना 100ता जेबो नङा मोनजायो जानांगोन बिराद गोबाव जाबायबो मोनजाखायाखैमोन दिनैसो जानोसै बोरै मोनना लाबोखो मिन्थिला गाइस एम्फौखौ एवफ्रामना लानोसै आङो मारैबा गथा गथा नुथारदोंना माबायदि मावदों नायलाय बोरैबा नुबा जानो गिथावथाव बेखौ हाखावगोनसो आरोना आङो एवथ्रमनानै बेयो दा गोथां इदि एवथ्रमाबाथाय हाखावजाया नालाय ओंखायनो आं एवथ्रमना लाबाय आरो ओरैनोबाबोथ' एवथ्रमनासो जाखायो दाबो जेबोआनो जायाखै बिराद दै थायोना नै गाइस माबाखांबाय आरोना नै एवथ्रमखांबाय खावसे दोनबाय आरो सानैल' मानसि नालाय बिसिनिखौ दा आं हाखावनोसै आरोना नै सिखाजों माजों लाना फैखाबाय आङो रेडिनो दा आं हाखावनोसै मोदोमा गैथारा माथो थुइ मा हाखावनोबो रोङा मासे दै हाबदों सुदोबा सोर सुदों ए नै गाइस हाखांजोब्बाय बरियानो नै सब हाखांजोबना लाबाय माने हाखावजोबना लाबाय आरो ओमफ्राय नै खिखौबो दिहुनजोबना लाबाय खिया नै जि बुरजा ओंखारखाबाय साराय जानना लाबाय नै आं गाइस ओमफ्राय इयाव पियास दरसे बानलुबो हाना लाखाबाय आङो होनदो आरो ओमफ्राय नै एम्फौआ संनोसै आरो माने एवनोसै आरो ना नै गाइस पियासा एसे खामफ्रामहांबाय आरो ना बाराद्राय खामफ्रामबाबो दा एम्फौजों मिलायनाय नङा ओमफ्राय आं एम्फौखौ होनोसै आरो ना ओमफ्राय बेजों लोगोसे आङो बानलुखौबो होखानोसै ओमफ्राय आङो दा हालदै आरो संख्रिबो होखानोसै आरो ना ओमफ्राय जेबो होला ओरैनो फ्रायसो नालाय नै गाइस मोनबायानो आरो मोनबाय बेखौ दा आं खांनोसै गाइस नै जाबाय जानो थाखाय रेडि टेस्टि एम्फौ जानोसै जोंहा दिनैनि ओंख्रिया जोंना नैबेयो भाजि एम्फौ भाजि आरो बेयो दालिजों मैथा बेल' आरोना दिनैनि ओंख्रिया नै जोंहा खुरबाय जानो थाखाय दा जों जाग्रोना लानोसै दे गाइस एम्फौजों
खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो नायबावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नै दिनै जोङो फुख्रिपाराव फैदों आरोना नै एसे बेरायनो थाखाय शिबदलानि बिनि खाथियावनो फैदों नै बेयाव पुरा बेयाव खासेव ओंखारगासिनो आरो खासेव गिदिरथार ओंखारबाय दङ सिगां खोन्थादोंमोन नाफोरखौ ना गिदिर ओंखारनायफोरखौ नोंथांमोननो खोन्थादोंमोन ना सिगां बेवहायनो फैदों खासेवनो होनो मा लाबोखो नानो होनो मुरि लाबोदों ओमफ्राय ब्रेड बिस्किट दङ बिदि लाबोदों फै होनोसै सानैजोंहाय जमानो आंहाथ' लाबोआखैनो बैयाव फानोमोन आरोना ओमफ्रायो गैया माथो ना दिनै आं न'निफ्राय लाबोदों न'आवहाय जानो हायासैमोन गारस्लायस्लाय नानोनो होनोसै साननानैहाय नै ना मावाया महा दंखायो तो दोस्तों हम लोग मछली को मुरी खिला रहे हैं देखो नों दिनै गाबा नामा गाबा दिनै दिदिखौ लोगो मोनलायबाय नोंना गाबनाया गोबां मानसि नै बेलासिखाय नंगौ बेलासिखाय मा होनो बार जानो फैदों बयबो नै दा जोङो नैबे जायगानिफ्राय बै मोनसेयाव थांसै आरोना आइ लाभ शिबसागराव आइ लाभ शिबसागर नोलै माबा आइ लाभ शिबसागर थांफेराखै दा थांनोसै आरो बेनिफ्राय बैयाव थांलायनोसैलाय नै बिसोरखौ गारिजों हगार हरग्रोबाय जोंना गारि लाबाखै नालाय रिक्साजोंसो फैदों नालाय जों दा ओरै जिं थाबायना थांसै ओरैजाय स्कुटियानो मोजां ओमफ्राय नै दा जोङो थाबाय थांगासिनो आरो बैयाव आइ लाभ शिबसागराव बिराद मोजां आरोना नै बिबारा जि मोजां बारदों आरोना फुख्रि जिङाव जोंला लारि सासेयानो ओरैसो गिदिंना फैया नै बेयाव माबा जानोसै गला जालांसै बेखौसो लोंसै बेखौ लोंला लोंसै नै सफैबाय जोंहा आइ लाभ शिबसागराव सफैबाय नै दासो आइ लाभ शिबसागर सफैबाय नै बेबिया उन्दुलांबाय आयो सना मानसि मोजां नालाय बेसोरा बामनो रोंदोंथ' गथ'खौ गाइस बेयाव माने भिडिअ हर थादै लानाय जाबाय आरोना बेयाव फैनानै लोगोबो फैबाय नालाय लोगोफोरखौबो लोगो मोनजोब्बाय नालाय ओंखायनो एसे भिडिअ खालामसै होननानै नोंथांमोननोबो एसे शेयार खालामसै होननानै भिडिअ लाबाय आङो ओमफ्राय नै दा बिदिब्ला भिडिअखौ बारा गोबाव खालामलाना बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरो नैबे बिथांनि चेनेलखौ नोंथांमोना नायाखैबा थांनानै नायहैदो फिसाजोआ उन्दुनो ओंखारबायनो बेना सानैबो उन्दुबाय नालाय नै सानैबो उन्दुबाय ओंखायनो नै उन्दुनो ओंखारबाय उन्दुदो दे नै गाइस जोङो बैयावनो दोननो होननानै दोनबायमोन आरो ओमफ्रायो भिडिअखौ दोनबायमोन खिन्थु दा जोङो बेवहाय माने फैनानै सानबाय मा माबायाव डमिन'सआव हाबलांनोसै होननानै ओंखायनो डमिन'सआव हाबफैबाय दिबि मोना थांग्रोबाय आरो बिसोरो
जोंबो ज'नो ओंखारबोदोंमोन खिन्थु जोङो लामा ससेयाव डमिन'सआव हाबलांनो होननानै डमिन'सआव फैबाय सासेया अर्डार हैगासिनो आरो ओमफ्राय दा नै जिरायना दं आरो बेसे गोबावजों मोनजागोन मिथिला जेरै जेरै नेबाय थानांसिगोन खालिथार नै थांबाय आरो जानानै जों सिटखौनो मोनाखैमोन नै जोंहा नै गाइस जोंना सौफैबाय आरोना मा फैदों खोन्थानोसै बियो टेक' मेक्सिकान ना मेक्सिकाना टेक' मेक्सिकाना दिनै फार्स्ट टाइम जागोन आं बेखौ चिकेन विंग्स आरो लेग पिस चिकेन विंग्स आरो लेग पिस ओमफ्राय नै बियो पिज्जा ये डोमिनेटर पिज्जा जानोसै जोंना एसेनिल' बारा गैया ओमफ्राय नै पेप्सि आरो बोरै मोनजाखो हा गोथाव ओरैलाय मोजां गोथाव ना दाम गोसानि बुस्थुआनो गोथाव जागोन मा होनदों गोसानि बुस्थुआनो गोथाव जागोन जाबाय दं दे